गाबदों मुलुगनि थाखाय मोजांनि थाखाय सान्थिनि थाखाय दालियानो दालि नैबे दालि फैनायसिमाव माने आं सानदोंमोन माने नैबे फिरफिला बिरहोनायखौ देखायनो होननानै ना आं एसे फैनाया देरि जाबाय आं फैनायसिमाव अलरेडि जाखाबाय नैबे फिरफिला बिरहोनाया बेनोमोन दा आं फैनायनि उनाव दा गोथैनो माबा मोनसे बावनाय हाबाफारि दंनो बेखौ बावबाय आं हास्लाबासै आरोना नैबेखौ देखायनो एसे देरि जाबाय आङो दा उननि हाबाफारिखौ आं देखायलांबाय थासिगोन आरोना नैबेखौ आं देखायनो हायाखिसै फिरफिला बिरहोनाय आयदाखौ फैनाया एसे देरि जाबाय दा हाबाफारि बायदि दायो गोथैफोरनो आर'ज गाबनाय बा मान बावनाय हाबाफारिया जासिगोन आं नोंसोर फारि फारि देखायलांबाय थानोसै आरोना थ' नायलांबाय थालाय मेथाइआ एसे गोलाव आं थाबायबाय थायासै आं मेथाइखौ एसे गोलाव नालाय आं एबार ओंखाम संग्रायाव सोर सोर गोलैदों आरो मा मा ओंख्रि संदों बेखौ सोंनोसै आरोना ओंखाम संग्राफोरनि माबाफोरखौ मा गामिया गोलैदों ओंखाम संग्राया नैबेनो सोर गोलैदों ओंखाम संग्रायाव नोंसिनानो मा ओंख्रिब्रा दालि ओमफ्राय आलु लाब्रा ओमफ्राय बाथोन दङ गाजर बाथोन बेल' मोनब्रै आइटेम बेदरथ' मोनजाया नङा होमबा बेदर गैया हारसाफोरनि बेदर गैया हारसाफोर दङ मा दं सयाबिन माबालै सयाबिनलाय मा होनो बेखौ मा होनोमोनलै बे माबा बेदरालै नङालै पनिर गैया पनिर होनांगौरा मानिकपुर आरो माबानो नारेंगुरिनि संग्राफोरा गासिबो ना मा ओंख्रि बेलाय साहा नैलाय मा ओंख्रि दालियानो नैबे दालियानो बेयाव गुन्दैलै संग्राफोरखौ नायदो नै फारसेनिफ्राय बाब लोंनायावसो गोसो होदोंलै नै मा ओंख्रिफ्रा गुमै दालि ओंख्रि लाब्रा एवदों दिन्थिदोंलै नै आदाखौ ओरै लाब्रा एवगासिनो दं आरोना ओरैजाय ओंखाम ओरैजाय जाग्रा नोंसिनिबो गोलैदों नामा आदसा गामि दरबैसे गामि दरब्रै नै ओरैजाय जाग्रा मोनसे जथुमा सोलिगासिनो दं बेनिनो नैथि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनाय आरो रुंसारिफोरखौ बावनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ बावैसो फिरफिलाखौ बिरहोखांबाय दायो नैथि हाबाफारि हिसाबै रुंसारिफोरखौ बावनाय हाबाफारि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनिनो गोगामुख बwrai बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि बिथाङा दाबावैसो
गोगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि गिदिराखौ बेरेखांबाय मानगोनां बिथां राजकुमार बसुमतारी सार आरो बिथांनि बेन्दों सिङाव थानाय बिथांनि माखासे मावथि फारिया बाथौसा दैदेनगिरि नोंथांमोन बाहागो लाफैनो हानाय बेयावनो जोंनिनो लाइमोन गोगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथि फारिया मानगोनां बाथौसा नोंथांमोन बाहागो लाफैबावनो हादों बेयावनो जोंनिनो गोगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां मावथि फारिया दैदेनगिरि नोंथांमोन आरो बेयावनो बाहागो लाफैबावनो हादों गोगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दों सिङाव थानाय मोनबा खोन्दो आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां बाथौसा दैदेनगिरि नोंथांमोन बाहागो लाफैबावनो हादों बेयावनो जोंनि गोगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दों सिङाव थानाय गासै मानगोनां गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मानगोनां बाथौसा नोंथांमोन बे समाव रंजानायबो नङाब्ला जोंनि बे दानि जिथुनाखि बाथौ सिबिनाय बा बाथौनि जि नियम खान्थि बा बेनि आसार खान्थिफोरखौ जोङो बावलांजोबसिगौमोन जाय बिथांमोनहा दिनै बाथौ जोंनि बाथौखौ बे बाथौखौ बिथांमोना फोथांनानै लाखिदों फोरमायदों जिउआव फारसेनिफ्राय बुंनो हायाब्लाबो सासे सानैखौ बुंथिनो थाखाय आं आखायाव सिगांबाय बिथांमोनानो जाहैबाय सुनिल बसुमतारी रुंसारि जालांबाय बिथांमोनहा मावै मावैनो आमोनसर बसुमतारी आरो लोगोसे बेयाव दंबावो दावराव सरगियारि बेखौ लबना सरगियारि अरायपुर गामिनि बिथाङाबो बाथौ थैजासे सिबियै गोगामुख बिहारखौबो बाथौ समाव गाव गावनि हाबाफारिखौ गाव गावनि फिरफिलाखौ बेरेफैदों खोब गोजोननाय मोन्दों आरो दिनै गंफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनि बियाबाव फ्राय 62 गामि दङ गासैबो बाथौसा बिथांमोनहा गामिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे दौरि बिथांमोनहाबो फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार जाहोफैदों दिनै जोंहा नैथि हाबाफारियाव बिनि उनाव दङ माइनावफोरनि सावरायमेलाव खोब जोंहा आलासि बिथांमोनहा फैनानै दंफैखायो जों माखासे टपिक लादों फुंखा सुबुंफ्राबो फैना दंफैयो जों जाहाथे जोंनि माइनावफोरखौ जोंनि न'खर दैदेननायजों लोगोसे धोरोम दैदेननाय लोगोसे गावनि फिसाफोरखौ बोरैहाय धोरोमनि सायाव लांफानानै लोगोसे सोलोंथाइ सायाव दावगाहोनो हायो बेफोरनि सायाव दिनै सावरायगोन लोगोसे दिनै गेवलां मेल दं गेवलां मेलाव जोंहा गोबां आलासिफोर लेंहरदों बिथांमोनाबो फैगोन होनना जोंनो रादाब हरदों लोगोसे जोंनि अकल बाथौ धोरोमनि नङा दिनै जोंहा गोग्गागोन दिनै फैगोना दासो रादाब हरदों अरुणाचल प्रदेशनि ZPM बिथाङाबो फैगोन होननानै रादाब हरदों बिथाङा जोंनो बाव अनसुंथाइबो हरदोंमोन जानाय लोंनाय दिनैनि जानाय हाबाफारि जानाया दिनै सानजौफुनि जानाया बा गेवलांनि जानाय आदारा बिथाङानो जोंनो हरदों बिथांखौ जों अरुणाचलनिबाबो नासि अमले बिथांखौ जों साबायखर बावनांगोन जोंनि बाथौ धोरोमनो गुबुन हारिबाबो जे जोंनो अनसुंथाइ हरदों बोथिसे जानाय आदारखौ जों हरदों बिथांखौ जों साबायखर बावनांगोन आं खावलायदों जोंनि धोरोमा अकल दा जोंनि बर'नि गेजेरावल' गोसारना थायाखै गुबुन धोरोमावबो गुबुन जातिफोरनियावबो गोसारना दङ सहैबाय बुजिबाय मिथिबाय बेनिखायनो आं सानदों बेनिखायनो गुबुन हारियाबो जोंनो अनसुंथाइ हरदों आरो नै दिनै मैयासो जोंहा डेलिगेटबो खोब गोख्रोङै जों सावरायदों बडिबो टार्मिनिं जाबाय आरो लोगोसे नैबे जोंनि आलायखुंग्रि बाथौ सिबिसालिखौ जोंनि गोगामुख बाथौ सिबिसालिखौ गोख्रोङै एकदम 5 बोसोरनि गेजेराव लुफुंनाय नुदों 3 कौटिनि जों माने बाजेट लादों आरो बिनि मैया बडि सार्च लुफुं आफादा जों बिबार होनाय लोगो लोगोनो 8सा सुबुङा जों खुन्था थंसेयाव जोंहा लुफुं जासिम खुन्था थंसेयाव सिमेन्ट अन्थाइ बालानिफ्राय 20,000 खारोंगोन थंसे माने खुन्थायाव बिनि जोंहा मैया बिबान गथायनाय लोगो लोगो लुफुं आफादनो बिबान गथायनाय लोगोनो 8सा मानसिया 8टा खुन्थानि थाखाय जोंनो मदद होबाय अनसुंथाइ होगोन होननानै बिथांमोना रादाय होबाय मैया जों लिरनाबो लाखाबाय बेनो आं खावलायदों जोंनि बे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालिखौ जोंनि गोगामुख बाथौ सिबिसालिखौ रायजो राजानि मददजों जोंनि गोरों गोरा बुद्धिजिबिफोरनि मददजों बा गुबुन हारिनि जेरै मददजों लुफुंनो हागोनखौ आं आसा फारिना थादों आरो जोंनि धोरोमा दिनै अकल बर'नि सायावल' गोसाराखै मुलुगनाङैनो बिश्व दरबाराव थांगासिनो दङ जुदि जों थांनाय माबायाव जोंना
भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह फैदों गोजोननाय मोनलांदों 50,000 आन्थोर जयै आर'ज गाबदों मुलुगनि थाखाय मोजांनि थाखाय शान्तिनि थाखाय आरो जों धोरोम प्रग्राम मथे बेयाव दिनै MLA रनसफोरखौ फैनो गोनांमोन आरो MP जोंहा प्रधान बर'आव फैनो गोनांमोन आरोना आं दानि सोंदों माने फैनो हानाय नङा बायदि फैनाय नङा स्टाइलनिसो बुंदों आरोना सोर सोर फैनाय जाना माबानि अरुणाचलनि माबाखौ लेंहरदों Mwnsing Womble ZPM हिमे गामिनि एसे खाथियावनो बे फैनो हागौ होनना बुंदों आरोना MLA आरो MP आ फैनायनि बारा आसा गैया दंबाबो माने 40% 30%ल' आरोना जेबो बारा आसा गैया बेयाव दिउरिफोरनि जों मैया थांनाय हराव सर्ट खालामनाय मोनसे भिडिअ दंमोन ना बेयाव खिन्थु फैगोन होनना बुंदों जुदि बेयाव फैयोबा लेंना लाबोनो होनदों आरोना फैयोना फैया दा फैयोबा आं देखायलांबाय थानोसै आरोना मोनसे जथुमा सोलिगासिनो दं बेनिनो दिनै नैथि हाबाफारि बे नैथि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनाय आरो रुंसारिफोरखौ बावनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ बावैसो फिरफिलाखौ बिरहोखांबाय दायो नैथि हाबाफारि हिसाबै रुंसारिफोरखौ बावनाय हाबाफारि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनिनो गगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि बिथाङा दाबावैसो गगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोखांबाय मानगोनां बिथां राजकुमार बसुमतारी सार आरो बिथांनि बेन्दों सिङाव थानाय बिथांनि माखासे मावथिफारिया बाथौसा दैदेनगिरि नोंथांमोन बाहागो लाफैनो हानाय बेयावनो जोंनिनो लाइमोन गगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफारिया मानगोनां बाथौसा नोंथांमोन बाहागो लाफैबावनो हादों बेयावनो जोंनिनो गगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां मावथिफारिया दैदेनगिरि नोंथांमोन आरो बेयावनो बाहागो लाफैबावनो हादों गगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दों सिङाव थानाय मोनबा खोन्दो आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां बाथौसा दैदेनगिरि नोंथांमोन बाहागो लाफैबावनो हादों बेयावनो जोंनि गगामुख दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दों सिङाव थानाय गासै मानगोनां गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मानगोनां बाथौसा नोंथांमोन बे समाव